गिबियावनो आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों जाय बिथांमोना आंनि नोजोराव दं आरो आं नोंथांमोननि नोजोराव दं। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फैफिननो गोनां जानायनि कारना बेनो थांनाय बावैसो सिगां आं बेफोरबायदि खोथानि थाखाय नोंथांमोननि गेजेराव बुंदोंमोन जे जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव बा जोंनि काउन्सिलाव बर' अफिसारफ्रा मानो खम, बर' एसएस अफिसारा मानो मेक्सिमाम जानो हायाखै। बर्तमान बे गभर्नमेन्टआव आं बेखौसो सोंलु सोंगासिनो दङ। नैबे लेखाखौ आङो मैया मोनदों। बे लेखाया जाहैबाय फेयारवेल प्रग्राम। सोरनि? मोस्ट सिनियर अफिसार एसएस अफिसार सार श्री नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा बिटिसि सेक्रेटारियेटआव गोबां डिपार्टमेन्टखौ लानानै सेक्रेटारि जानानै दङमोन आरो गोबां खामानियाव दायित्व लानानै बिथाङा मावगासिनो दङमोन। नाथाय खोथाया बेसो सासेनि उनाव सासे बर' अफिसारफोरखौ मानो बिटिसिआ रिलिज खालामगासिनो दङ, बिनि गुबै जाहोना मा आं दिनै हमनो हायाखै। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेटआव जिहेतु जोंहा बिटिआर मोनबाय, बे बिटिसि सेक्रेटारियेटआव मेक्सिमाम जोंनि बर' अफिसारा बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसनखौ सालायनायाव बा सामलायनायाव जोंहा मा खहा दं? मेक्सिमाम बर' अफिसार खालामनायाव बिटिसि सेक्रेटारियेटआव जोंहा बर' जाथिया बा काउन्सिला मा खहा दं? निश्चय जेबो खहा जानाय नङा, बेयाव लाबसो जागोन होननानै आं सानदों। जिहेतु बर' अफिसारानो जोंनि काउन्सिलनि दैदेनगिरि जानांगौ आरो न'खरनि समयसाखौ न'खरनि बिगोमायासो मिथिगौ होननाय बायदि काउन्सिलाव मेक्सिमाम जानायखौ जों बयबो लुबैयो, नाथाय जानो मानो हायाखै। मैया मानगोनां नरेन चन्द्र सार बिथांखौ हरबाय आरो बिनि सिगाङाव हरबाय मानगोनां अलिभान दैमारि सार, बिनि सिगाङाव हरबाय प्रानजित औवारि सार। सासेनि उनाव सासे बर' अफिसारफोरखौ बिटिसिनि बायजोआव मानो हरदों? कारना मा आं हमनो हायाखै। गोरों अफिसारफोरखौ सिनियर अफिसारफोरखौ मानो बिटिसि सेक्रेटारियेटआव मानो लाखिया? बिनि भबिष्यतआ बिनि फिथाइया मा जागोन नोंथांमोना बयबो मिथिखागौ। बिटिसि सेक्रेटारियेटआव मा सोलिना दं नोंथांमोना मिथिखागौ। अब्लाबो दिनै गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो दिनै आंगोआ अरायबो आंगो, गुबुननिख्रुइ आंगोआ साबसिन जाखायो। बेबायदिनो बिटिसि सेक्रेटारियेटनि जिथु अफिसारफोर मेक्सिमाम जानायखौ बयबो लुबैयो। सानैसो इएमआ आंनि सिगाङाव बुंदों बेफोरखौ सानब्लाबो जों मोनहास'आ। जों नों आं साननाय बायदि मालाबाबो जाया। गासैखौबो सेस खालामबाय होननानै सासे इएमआ बयबो मानसि थानायनि सिगाङाव बुंदों। बेथ' आं बुंनाय खौरां नङा, सासे गोहोगोरा इएम बिथाङानो बुंनाय खौरां। सेस खालामबाय होनना बुंदों। माखौ सेस खालामखो? दिनै बिथांमोना जोंनिख्रुइ आरो बांसिन मिथिगौ। दिनै सिस्टेमखौ जोंनि जिथु बिटिसिनि सिस्टेम, सिक्स डिलनि सिस्टेमखौ गुबुना हयथ' मोजाङै मिथिया, जोंनि बर' अफिसारफोरासो मिथिगौ। बेनिखायनो थाथों, गुबुनाबो बुंनांगौ गैया, नाथाय फोरोंनो थाखाय थाथों। नाथाय जोंनि मानसियाबोथ' जोंनि बर' हारिनि जिथु एसएस अफिसार बिथांमोनाबोथ' रोङि अफिसार नङा, बयबो गोरों जाजोब्बाय, बयबो गोजौआव दङ, बयबो रोंखा राखा। बेफोरबायदि सिस्टेम। दा आं नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे खोथाखौ लाबोनो नागिरदों। देखा देखि बिटिसि सेक्रेटारियेटनि जिथु प्रिन्सिपाल सेक्रेटारि थांनाय 13 तारिख मानगोनां श्री पबित्र राम काउन्ट एसएसनिफ्राय आइएस प्रमसन मोननाय बिथांखौ बिटिसि सेक्रेटारियेटनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि हरदोंमोन। 13 तारिख नै थांनाय 13 तारिख सासे सेक्रेटारिखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि हरदोंमोन। एकाउन्टआव दङ 4.3 आव। स्टेटनि प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि जागोन। एकाउन्टआव मा दं?
थाखानाय मिथिखानायखौ नुनानैबो सासे सेक्रेटारि इरिगेसन लाइननि सेक्रेटारिखौ बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि हरदोंमोन। लोगो लोगो 14 तारिखनो बेखौ नै सोलायनानै आकाशदीप आइएएस अफिसार फर प्लेजेन्ट बिथांखौ हरफिननो गोनां जादों। मिथिखादों बे एकर्डनि उल्था। बेफोरनि सिस्टेम बेफोरनि पुतुला गेलेनायखौ दिनै बयबो मिथिगौ। नाथाय मिथियोब्लाबो जों थिगानो दं। बुंनायाव बेसेबां सहज नाथाय सिङाव मा जागासिनो दं बयबो मिथिगौ। गोबां डकुमेन्टस दं। आं बुंथ'वा सानैसोनि उनाव बुंगोन। बुंनांगौ फोरमायनांगौ गोबां दं आं बुंथ'वाखै बुंगोन। दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंबाय मेक्सिमाम बर' अफिसारखौ नोंथांमोना लाबोनो नाजा। गुबुनाबो थाथों। मानो लाबोनो नांगौ नोंथांमोना मोजाङै मिथिगौ। मेक्सिमाम मानो जानो नांगौ नोंथाङा मोजाङै मिथिगौ। आरो आं गोबांखौ बुंनो सानाखै। आंनि बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जुदि जायोब्ला नोंथांमोना गावनि साननानैनो आंखौ निमाहा खालामगोन होननानै आं मिजिंथिदों।